नै लोगोफोर आं मा खादों नायदो नोरसिं बिलाइआ राजोब्बायहाय राहांबाय बांद्राय बुरजाबाबो थावा थोबाय लोगोफोर बेखौ आं मानो खादों मिथिगौ आं दखानाव थांदोंमोन हो दखानाव थांबाय फिसाजोआ लोमजानानै फन हरबाय स्कुलाव थांनायानो फैफिनबाय कमप्लिट क्लास लाना फैनो हायासै ओमफ्राय बिफायाबो डाइरेक्ट डिउटिनिफ्राय फैनानै मुलि सुलि लाना आंखौ डाइरेक्ट दखाननिफ्राय लाना फैबाय फैनानै ओमफ्राय दा नै ओंखाम जानो हायाखैना उन्दैया पक'रा एवनानै जाहो होनबाय थाबाय बेखौनो पक'रा एवनो नागिरदों ओमफ्राय दिनैथ' भिडिअ बानायनायनि टारगेटआनो गैयामोन मानो होननानै बुंबा आं दा एसे थामिबाय जा गुदुंमोन मोदोमानो दा बेखौनो पक'रा एवनो नागिरदों आं लोगोफोर दिनैहाय आङो ब्लगखौ बेलासिनिफ्राय बानायफेरबाय आंनि भिडिअआव नोंसोर मालाबाबो बेलासियाव ब्लग बानायनाय नुफेरा दिनै खिन्थु फार्स्ट टाइम बानायबाय आं ब्लगखौ बेलासिनिफ्राय माने टाइमबो मोननाय जाहैबाय नालाय बेलासियाव न'आव थानाय जाबाय मा खालामनो मा मानो बिदि साननानै ब्लग स्टार्ट खालामबाय आरो आं बिदिबाथ' नोंथांमोनहा नायलांदो दिनै बेलासिनिफ्राय मोनाजासिम मा मा देखायनो हायो नै लोगोफोर आङो पक'रा बानायनो सामब्राम पियाज दरथाम लाबाय बानलु लाबाय बेसेबां सामब्राम गुफुर लाबाय थरसे बेखौ लाबाय आङो हानसै आं पिस पिस मारै हानसै ओरै हानसै ओरैबा मोजां मोनजायो पियाजियाव जोंहा गोदो पियाजिसो होनोमोन दाना माबा पक'रानो सोरबा पक'रि सोरबा पक'रा होनलायलांबाय दाना नामा जों गोदो उन्दैयाव पियाजिसो होनोमोन आरो जोंना खेबसेनो एसे रथ' रथ'सो आं सामब्रामखौ बिदि हाबासो मोजां मोनो गोलाव गोलाव ओमफ्राय खिन्थु सामब्राम बुरजाबासो गोदै जायो पक'राया पियाजिया आरो मालपुवा होनोमोन मालपुवाखौथ' दा जाला रावबो मानसिफ्रा आं हानो रोङालै बेफोरखौ आंहा बेबायदि अयभास गैथारा आं बिदिखौ हालायनाय आंहा आखाइजों हायो हानो रोङा आयु एसेबां साउन्ड जाथारनांगौलाय बे मावनो गोरोङा सिखायाबो एक्सुवेलि बारा गोबौ नंखाया माथो होनबावनो मावनो गोरों नेरसिंखौबो एसे हाग्लिनोसै नेरसिंखौ होबाय आं नेरसिं होबाय नै सामब्राम गुफुर बानलु पिस हानायफोरखौ सेस होजोबनोसै सदा एसे होनांगौ दे लोगोफोर सोरबा सोरबा होआ खिन्थु सदा होबाना मिलौवो ओमफ्राय एसे थिफुयो बुस्थुआ गुरै गुरै जायो जानो जिनिसफ्रा गोथाव जायो गोरानैनो ओरैनो सिग्लिग्रोनोसै मोजां हाबनायनि ओमफ्राय उनाव दै एसे होनोसै संख्रि संख्रा होखाजोब्बाय गासिबो दै होबाय लोगोफोरनो एसेनो दैजों आराम सिग्लिबावनोसै खिन्थु जेसे गोरा गोरा सिग्लियो जेसे मोजां सिग्लियोना पक'राया गुरै गोथाव जायोथ' ओरैनो लागायलाबायनानै सिग्लिनानै एवबा गोरा गोरासो जायो बेखौबालाय आंहा एसे रोंगौलाय आरो दस्राफोरखौ रोङाबाबो आंहा रेडि जाहांबायानो पक'राया नायदो लोगोफोर जादोंना जायाखै आं एवनाया गोदोनि पक'रासो एवदों आं पक'राथ' नङा पियाजि एवदों आं पियाजि गोदोनि दानियालाय पक'रा गोरा गोरि खोराव खोरिव होनलायनायखौ आं जामबायलै नै लोगोफोर पक'रा जानो नागिरबाय आंहा बेलासिनि लाल साहा लाबाय पक'रा एवनायखौ लाबाय दै गुसु दै लोंग्रोनोसै फ्रिजनि दै गुसु लोंग्रोना लानोसै
संदोंमोन दैखौ लोंबाय पकरा जानोसै साहा लोंसै लाल साहासो लोगोफोर दिनैसो न'आव जिरायनानै बेबायदि एवनाय साहा पानि मोनलोंदों रेस्टखौ मोना सनिबारबा आंहा सबसमाय दखान बन्द जोंना क'क्राझारा सनिबारबा बन्द ना दखान बन्द होमबाबो प्रग्रामानो जोबा अबेबा थाङा अबेबा माना हजोंथ' आफामोनावथ' थांनाय जायोना बिमाफ्रा बोराय बुरै जाबाय नायबाय थानांगौ जायो बांसिनानो बेयाव थांनाय जायो आरो ओरैनो दस्रा प्रग्राम थादेरो लाल साहाजों पकराजों जि गोथाव जायो बिदिबा लोगोफोर आं हारसिं जाबाय थांसै बोरमा आथिं मावनांबाय आंहा बोरमा आथिं जानोसै एसेनो बोरमा आथिं फुबाय जानांगौहाय बेफोरखौबो लोगोफोर बोरमा आथिंखौबो जानांगौ दै फिदो दै फिनानै एसे सावस्रोदो ओमफ्राय बिगुरखौ होदो जा मोजां स्लिम जायो नै मिथिबाय मादै जासुलिया गासिबो खामानिखौ एक्सपार्ट जोब जानायावबा खम नङा मादैया बेदर संनो नागिरदों आथिं मोदोम लागायनानै तेजपात हरग्रोनोसै तेजपात हरबाय मस्ला हरबाय मस्लाखौ बारा खामहोलै आङो खामह मोनजायो बांद्राय मस्ला खामबा नाखाजोबनायसो नै आथिं आथिं बिदि संनानै जालाबायनोसै आखाइ मोनसे साखायो ओरैनो बिदा दोनथ'नोसै आं केमेराखौनो नै लोगोफोर आंना बोरमा आथिं बोरमा ओंख्रिया रेडि जाबाय ग्रेभि बिराद मोजां जाबाय माखा जाथारसै मादै जासुलिया वाव नै लोगोफोर आंहा दिनै मोनायाव ओंखाम जाबाय दे मोनानि जानाय बोरमा आथिं नै माइ फेभारेट थाइबें लाबाय लेबु लाबाय लेबु सेबनोसै मादै जासुलिया होथारनोसैलाय माखा फिथा हायना लादो नोंहा गोसो बायदि माखौ लायो नै ओमफ्राय जासुलिनि आखलाथ' मोजां नंखाया गोथाव गोथाव जाग्रोग्रा जा गुरै जादों जानोसै लोगोफोर जोंहा दिनै न'खराव सोरबा सोरबा दुरबल जादोंनो बेखायनो बोरमा आथिं जाबाय दे
मानसिफोरा मासि गोथाव मोनो आं बोरमा बेदराव बिदि सामब्राम गुफुर होबा। बोरमा बेदरनिफ्राय गोथावसिन मिलौओ। मोदोमबो होदों। बोरै गोथाव जादों। ग्रेभिसो संदों लोगोफोर। बोरमा बेदराथ' थावखायाना बिदि संबा बयबो मोनथिखागौ। आं नांला बिदैखौबो होनो हाला लाला। बोरमाखौबो आंनो माबादों सावदों। बोराय बुरैजों संबाय। लोगोफोर बोरमाखौ बायबा फायखारिनाव बिगुर फुनानै लाबोनाङा थावा। ओरैनो लाबोदो दै एसे फिदो ओमफ्राय बुरजा सावनाङा खिन्थु एसेल' सावनांगौ। एसे जेनेबा बिगुर फुनाय सिबां जखानि सावनानै हबानो आराम गयो। जानांगौ लोगोफोर बेफोरखौबो देहानि थाखाय। जानांगौ आथिंफोरखौबो देहाफ्रा स्ट्रं जायो। नांगोलबारि मेजेम बोरमा मेजेमखौ जि गोथाव मोनो। ओंखाम जाफुनायाव मानो दै लोंदों? गेस गोनां मानसिया गेस जानाया ओंखाम जाफुनायाव दै लोंनाङा। गेसआ बारा जायो, हजम जाया। मोनथिगौ मोनथिनाया, होमबाबो रुल्सफोरखौ बाहायनो हाया। एखमबा माबानाया मा होनो गांनाया थानो हायाना। आंबो लोङो खिन्थु रुल्सआव लोंनो नाङा। बाबा रामदेबनि रुल्स।
जेबो संदेरासै दिनै बेखौनो ग्रेभि जानो होननानै लेबुखौ बिगुरैनो जानो मोजां मोनो आं नांगोल खेंख्रा बुरैजोबथा जि गोथाव मोनजाबाय ओरै फारसे दानफ्लंखादों जोंहा गोदो आफाया जा बोरमा बिबु बोरमा आथिं होजोंहाय जोंनि बिफाया आंनि बिफा असेया जा जायोमोन जों उन्दैयाव आफाया बिदिनो खालामोमोन आरो बिहा दानफ्लेयोमोन खिन्थु बिदि गोलाव जायामोन माने हनाय मानायफोरखौ आफा गोदो बानायनायफोरखौ गोसोआव थानानै आं दा बेखौ बानायफिनजोबोब्रा आरो बान्दारफोरखौबो बिदिनो दै गुदुङाव एसे होदो ओरै एरबाय थानांगौ खिन्थु दै गुदुङाव होयोबा बारा जाबा बेबो माबाया गबावासो बान्दारनियाबो